नंगौ लोखि फुजानि मा मोनजादों ओमफ्राय Hey guys, खुलुमबाय welcome back to the channel again आंनि मिस्टार गामियारि YouTube चेनेलाव आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय So guys दिनै जोंहा गामियाव श्री लोखि फुजानि मुङै दिनै फुजा होनो नागिरदों So बयनिसिमबो आं लोखि फुजानि मुङाव नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनायखौ आंनि फारसेनिफ्राय जासिहरनाय थाबाय So फै दानिया जों मन्दिराव माबायदि जायो जोंनि मा होनो ब्रह्म धोरोमनि कार्जखेत्रआ एसे नायलांदिनि आयाहि गौरवनि देवी त्रयकरी ब्रह्मवादिनी गायत्री छन्द मातु ब्रह्मजानी So guys, दायो फुजाया जोब्बाय आरोना नै दा बयबो ओंखारजोब्बाय फुजानिफ्राय जों गोदो फुजाखौ जोङो खुलुमनो फैयामोन गाइसमोन जोङो फुजा होखांनानै जानाय लोंनाय सोलियोना बे जानाय लोंनायनि थाखाय जोङो फुजायाव स्पेसियली फैयोमोन स' उन्दै समाव बयबो नटि जाखायो नङा होमबा ओंखायनो जोङो एसे बदमासिमोन आरो दा नै बिराद उन्दै गथ'फोरबो फैदों स' मोजां नांदों स' आइ एम स्पेसियली ब्लेस्ड दे आं बेफोरबायदि मोमेन्टखौ आं गामियाव थानानै सेलेब्रेट खालामनो मोन्दों स' आइ एम भेरि प्राउड बाजै एसे बुरजा बुरजा होलां दे जों बिराद बुरजा फुजिखादों Yeah, boy. नंगौ लोखि फुजानि मा मोनजादों ओमफ्राय जोंहाबो जानोसै गाइस एबार राननानै रानखांजोबबाय एबार जानोसै आबो रानग्राफोरजों थाबाबा बुरजा मोनजायो गाइसमोन नुवाखै जों बेसे बुरजा जादों रानग्राफोरजों थाबा नांगौ ओंखायनो अके जेराव फुजा होनो मानो फैयो मानो फैयो जों गोदो नोंसोर बायदिबा फुजा होखांबा मेथाइ मोनजायोमोन ना बे मेथाइखौसो जानो फैयोमोन जोङो साहा लोंसो फैयोमोन जोङो स' गाइस जोंना फुजाया जोब्बाय आरो ना सिम्पोलैनो थांबाय बिराद गोबाव जाबायमोन आं फुजा होनो मोनैया दिनै फुजाखौ होनो मोननानै गोसोआ मोजां मोनदों दिनै जोंना गामियाव लोखि फुजा जागोन आरो ना लोखि फुजा गामिनिनो जों गामि दरनै दरथाम लोगो नांनानै खुङो फिसायैनो एसे मोजां जासाबो कालचार प्रग्रामबो जायो स' दा बेनिनो जों सेंग्राफोरखौ गामियाव खामानि मावनो लेंहरनायखाय जों दा थांगासिनो दङ बेटा आरो आंजों सानैजों जों थांगासिनो एसे हेफाजाब नांहैनोसै ओरैथ' उदायखाया मावनो रोंखाया जेबो
उदायोब्रा उदायो नायनोसै मावहैनानै अखायाबो बोरै जाखो मारै मानसि उन्दुबा उन्दुफाग्रा सिखारबा सिखारफाग्रा जाखो थारमाने सानसे सानसे अखा हायो दानिया ओमफ्राय मोनायाव आरो अखाफोर साथरफोर ओंखारलायनाय स्रां जाजोबो आरो बोथोरा साफा जायो जिखियानो जा हागाबानो जागोन स' गाइस नोंथांमोना जोंनि बे फुजा होनाय भिडिअखौ नुनानै माबायदि मोन्दों नुनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ प्लिज अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो माबा मोनसे बुं साबस्क्राइब खयबो दे साबस्क्राइब खालामनानै होदो गावनो नाया भिडिअखौ मोनथिबाय गाइस एक्सुवेलि आङो गामियाव फुजा नाया एराउन्ड 3 या 4 इयार्ससो जासिगोन बे गोबाव जाबायमोन आं बेलेगावबो नायखायाखै बारु आङो एसे बेलेग खामानियाव बिजि थानायखाय आं फुजाफोरखौ आं बारा नायनो सम मोनाखैमोन देग्लाय एक्सप्लर खालामना नायनोसै माबायदि जायो गामिनि फुजाखौ जों उन्दै समावथ' जों बिराद फान खालामोमोन जेब्लानिफ्राय बुजिनो रोंदों आरोना टाइमखौ स' बेनिफ्राय जोङो आं एसे एभयड खालामदों बेफोरखौ मानो होनबा बेफोरखौ आं एसे वेस्ट अफ टाइम बायदिबो मोनना लायो नोंथांमोना आंनि पइन्ट अफ भिउखौसो बुंदों दे नोंथांमोना मा सानो आं बेखौ बुंनो थाङाखै गामिनि फिसा सेन्टार बियो बेयावनो जोंनि बाजार उइकलि मार्केटआबो बेयावनो जायो बेखौ बे खाथियावनो दं आरो फुजाथिलिया बे खाथियावनो नै बेयाव जोंना उइकलि मार्केट जायो सैटरडेआव उइकलि मार्केट जायो नैबेयावनो स' नैबे जाहैबाय जोंनि फुजाथिलि स' गाइस नैबेनो फुजा मण्डपआ नैबेयाव जागोन दिनैसो डेक'रेसनखौ खालामगासिनो दङ बेयावनो जों दा एसे नांफानो फैदों जोंबो जोंना गामिनि सेंग्रा बिथांमोना मावगासिनो दङ स' गाइस स्टेज प्रग्राम जायो नालायथो फुजायाव बेयाव स्टेज प्रग्रामनि थाखाय बेखौ पेन्डेलखौ लुनाय जादों नै बेयो जोंना एन्ट्रेन्स आरो नैबेयो एक्जिट नैबेजों एक्जिट जागोन स' गाइस बेयावनो रावबो पाब्लिसिटि जेबो स्टान्ट गैया रावखौबो लेंहरनाय जायाखै जों गामि गोजायैनो लकेलैनो जों बेखौ सेलेब्रेट खालामगोन स' इट्स गना बि फान गाइस One eternity later. जों आं खामानि मावनानै दा अलमस्ट जाजोब्बाय आरो ना गासिबो जानाखि साउन्ड सिस्टेमनि दं साउन्ड सिस्टेमनि जानाखि वेरिं खालामदों दा वेरिंआ फिक्स जाबानो गासिबो अलमस्ट जाजोबसिगोन ओमफ्राय फ्रन्ट गेटआव एसे दंबावो फ्रन्ट गेटआ जाबानो अलमस्ट जासिगोन स' दैट्स इट गाइस सो ऑनेस्टली मैं बोल रहा हूँ मतलब बीइंग एन विलेजर मतलब बहुत अच्छा लगता है ये सब करके जो छोटे छोटे काम करके जो खुशी मिलता है ना बहुत अच्छा लगता है गाइस देखो भैया लोग चाय पी रहे हैं अभी काम करने के बाद डगीखौ नायलाय ओरैबायदि उपद्रुग माने गावखौ अननांगौ माने स' गाइस नैबेनो जोंना फुजानि मण्डपआ दा मुखुलि जाथ'वाखै आरो ना दा मोनाबिलियाव जागोन बियो मुखुलिया स' दा मोनाबिलियाव आं नोंथांमोनखौ फैनाय जायोब्ला खोन्थागोन स' नैबेनो बिमालके दाथ' खोबथेनानै दोनदों दा मोनाबिलियावसो जागोन स' बेफोराव गासिबो दा नै दखान लुनो लाहार फाहार खालामगासिनो दङ गासिबो दखान जाजोबगोन बेफोराव गासिबो दा मोनानिफ्रायसो नालायथो दा बयबो दखान लुनायाव बे मुखुब गोजा गासिबो नै अखा हादैजों नुवाखै गासिबो जायगाखौ बेकवेर खालामनानै होथारबाय अखाया एखेबारे माइफोर তক্তা কি কৰিব আনিছে এইকেইটা পূজাতলিত কি কৰিব আনিছে এইকেইটা स' गाइस खामानिखौ मावखांबाय दा थांफिनसै न'आव दा दुगैनानै फ्रेस जाना फैफिनसै आरो ना खामानि मावनायनि पापर मोनजादों गाइस कमिटिया बायना होआखै जोङो आंनि पकेटनिफ्रायसो बायनानै जाबोदों जों दा खामानि मावखांना फैफिनबाय आरो ना गासिबो जाजोब्बाय खामानिया दा जानाखि साउन्ड सिस्टेमनि वेरिं खालामनांगौ बेफोरो खामानिखौ बिसोर मावगासिनो दङ साउन्ड एक्सपार्टआ जोंथ' बेफोरखौ उदाया जोंनि मावनांगौ खिनिखि जानाखि मा होनो प्रेक्टिकेलि खामानि बेफोरखौ जों मावबोजोब्बाय दा नै जोंना बिथाङा जास्ट
दा हरनिफ्राय कालचार प्रग्राम दङ बे बिथाङा जास्ट गोलैदों volunteer आं भलन्टियार गाइस आंनि पार्सनेल चइस नङामोन आरोना अब्लाबो थिखोना होबाय मानो होनोबा एसे दमबियाल मानसि ना गाइस मा होनो निब्बा निबिफोरा आखाइ हमलायना बेरायो नङा होमबा इसोरखौ दुब दाब होनांगौ गाइस मान ओंखायनो volunteer दोनदों बेखौ volunteer leader सोरबाफोर निब्बा निबिफ्रा नायदोंबा गाज्रि मोननाङा मानो होनबा बियो फुजासो नालायथो जानाखि कमिटिनि मानसि नालायथो नोंसोरखौ दुब दाब होबाबो नोंसोर दुखु मोननाङा स' गाइस बि केयारफुल लामाफ्रा गाइस अखा हानानै बिराद गाज्रि जानानै दं आरोना नै एकदम थांलाय फैलाय लामाफ्रा दै गोजा ना ओंखारलायदों ना बिराद असुबिदा जानानै थाबाय मा जाखो बोथोरा माने सानाव सानसे अखा हाग्रा जाबाय हराव एसेबो अखा हाया फिल्ला नुखांखाबाय लोगोफ्रा नोंथां गाइस मोना आंनि भिडिअआव जायफ्रा आंनि चेनेलखौ फल' खालामो बिसोरो नुखांखाबाय आंनि मा होनो गामि टुर खालामनाय भिडिअखौ नङा होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै हो स' लाइक साबस्क्राइब खालामनो हो बुंना अडियेन्सखौ साफाख्राय खालाम साफाख्राय स' गाइस साबस्क्राइब खालामदो नोंसोरमोना आरो मोजां मोनदोंबा आरो कमेन्टबो खालामनानै हो आं भिडिअखौ माबायदि इमप्रुभ खालामनो हायो स' गाइस बेखिनियावनो गाबोननि ब्लगाव फिन लोगो मोनफिनगोन स' बाय गाइस मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ